खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गोजाम बोसोरखौ बयबो रंजा बाजा बिदाय होनायनि उनाव दायो गोदान बोसोरखौ बयबो बरायनानै लाबाय बे गोदान बोसोरनि मैया 7 जानुवारियाव फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया फोसावनानै होनाय बादिब्ला गोदान बोसोर हाबनाय लोगो लोगो आसाम सरकारा मोनसे थांखि लादों बे थांखियानो जादों फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय फरायसुलाफोरनो गोदानै बाबु आसनि होनो थाखाय थांखि लादों बे आसनिनि गेजेरजों पोस्ट ग्रेजुएट फरायसाफोरनो दानफायाव 9,000 रां आरो ग्रेजुएट फरायसाफोरनो 1,000 होनो थाखाय फोसावदों नाथाय बे आसनिखौ साफ्रोम फरायसाफ्रानो मोननाय नङा जायफोर नखरनि बिमा बिफाफ्रा बोसोराव 4 लाखनि सिङाव रां आरजियो बिसोरनि नखरनि फरायसाफोरनोसो बे आसनिखौ होनाय जागोन बेजों लोगोसेनो अरुणोदय आसनि मोनग्रा आइजोफ्राबो फैगौ फेब्रुवारिनि 20 खालाराव खनसेयैनो जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल दान मोनब्रैनि रांखौ खनसेयैनो मोननो हागोन बेखायनो जानुवारि दानाव अरुणोदयनि रांखौ मोननाय नङा फैगौ 20 फेब्रुवारियावसो खनसेयैनो 7,000 रांखौ मोननो हागोन बैसागु फोरबोखौ नोजोर बोनानै जाहाथे बयबो सिगाङाव रां खरसा खालामनो हायो बेनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोसावदों गिबि मन्थ्रिया बेनि अनगायैबो बैसोगोरा बोराय बुरैफोरनोबो दानफायाव होनाय पेन्सनखौ बारायनो थाखाय फोसावदों गिबि मन्थ्रिया बिसोरनि पेन्सनखौ दानफायाव 250 राङै होनाय जादोंमोन नाथाय बे खेबनिफ्राय जानुवारि दाननिफ्राय बेखौ बांहोनानै 400 रांसिमहालागै बारायनानै होनाय जासिगोन गोदान बोसोरनि गिबि सानावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा सुबुंफोरखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा सुबुंफ्रा रावबो बारग'नाय नङा जायफोर सुबुंफ्रा सोरखारि हाग्रा बिफाननि हायाव आयेन बेरेखा हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ गिबि मन्थ्रिया हुमखि होदों फैगौ 3 जानुवारियावनो फिन इफेक्सन खालामनाया जागायफिनगोन बेजों लोगोसे दासिम आयेन बेरेखायै सोरखारि हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ इफेक्सन खालामनानै 1,45,000 बिघा हाखौ उदां खालामफिननो हाबाय होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों गेस सिलिन्डारनि बेसेना आरोबाव बांहैबाय गोदान बोसोरनि गिबि सानावनो हादरनाङै कमार्शियेल संग्रा गेसनि सिलिन्डारनि बेसेना बांहैबाय सोरखारा पिएनजिनि बेसेनखौ खमायनानै होदोंब्लाबो बेराफारसेथिं फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेनखौ बारायनानै होदों आयुष्याननि रिपर्टनि बादिब्ला थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दाननि उनाव गिबि खेबनि थाखाय कमार्शियेल सिलिन्डारनि बेसेना 100 रांनि बांसिन बांदोंमोन आसामाव गुवाहाटी सोहोराव कमार्शियेल गेसनि बेसेना दायो 111 रां बांहैनानै 1,886.50 रांसिमहालागै जाहैबाय नाथाय न'आव संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनाव जेबो सोलाय-सोल' जानायखौ नुनो मोननाय जायाखै फिन आरोबाव दुंहाव थासारि सोमजिदों बिटिसि ओनसोलाव क'क्राझार इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सानै रेजिस्ट्रारखौ रिलिज खालामनायखौ गनायनानै लायाखै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफ्रा जायखौ लानानै मैयानि सानाव फरायसाफ्रा गोख्रों खुन्थिजादों स्टेट गभर्नरनिफ्राय जुडिशियेल इनकुवेरि नटिस फैदोंमोनब्लाबो बिथांमोना इनकुवेरि गैयाबालानो इनभेस्टिगेसन गैयाबालानो आरो जेबो प्रुफ गैयालासिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि सानै रेजिस्ट्रारखौ रिलिज होदों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों बेखौ लानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो सिगाङाव बे सानै रेजिस्ट्रारफ्रा जेरैबादि दङमोन बिथांमोनखौ बेबादिनो थानो होफिननांगौ एबा बोखांनानै लाफिननो नांगौ होननानै दाबि दैखांदों नङाब्ला नेपाल हादोराव जेरैबादि जाथाय जादोंमोन बेबादिनो बिटिसि ओनसोलावबो जाथाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंथिबावो बिथांमोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बेजों लोगोसे नोंथाङा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय गोजोन्थों